खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गोबाव समनि उनाव दिनै एसे सम मोनदों बिनि थाखायनो सानबाय नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनि आरो गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोननो आङो दिनै ओरैबायदि किसुमान मिसा बाथ्रा जायखौ माने प्राय जोङो 100% बुंबाबो जायो सुबुंफोरनिफ्राय खोनानो मोनबाय थायो आरो बे मिसा बाथ्राया ओरैबायदि मिसा बाथ्रा जायखौ जोङो हसा होनना सानना लानानै माने मानिना लानो गोनां जायो जाय बाथ्राखौ जुदि महात्मा गान्धीआबो जुदि खोन्थाफैयोना अब्लाबो माने बे बाथ्राया एक्चुअलि मिसाखौनो माने भाबिथारगोन बे बाथ्राया दि सैथो नंथारा नंखायथार आरो बेखौनो रायलायगोन बे भिडिअनि थ्रुयै भिडिअखौ नायलांबाय था जोबोद इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ नोंथांमोना एसे धैर्य होनानै भिडिअखौ नाय बयनिख्रुइ सिगां जोङो जि मिसा बाथ्रा माने खोनासंबाय थायो बा खोनानो मोनो बे जाबाय गाइखेर बेफारि जायखिजाया नखराव फाननाय बा गाइखेर बेफारिया ओरैबायदि मोनसे गेदेर मिसा बाथ्रा होनो जाय मिसा बाथ्राखौ जोङो माने खसा होननानै सानो खोमाराखै खोमादो बियो होननानै आरो बाथ्राया मा जे आं गाइखेराव थोबसेबो दै बिलायाखै आरो नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ दे गोसोआव माने सानथारो जे नोंमारगौ खोमा बे मानसिया दै लगायाखैबो जानो हानाय आरो गोबां मानसिफोरा माने गामियाव जायफोरा थायो सोरबा सोरनिबा नखरनिफ्राय जायफोरा गाइखेर बायो बैसाबो नखरा बिदिनो जोंहा दैसै होआ दै गाइखेराव सेरनानै बिदिनो हरखायो बिदि माने बुङो आरो फोथायनानैबो जोङो लामारो नाथाय दै होआ गारा रावबो ओरैबायदि माने मानसि गैया जे गाइखेराव दै होआ गारा फानदों नंगौना नङा नोंथांमोना साननानै नाय थिग बिदिनो सनारिफोरा जायफोरा सना दायो बिथांमोना बुंथारगोन जे एसेबो मिक्स खालामाखै आङो बे सनाखौ नोंथाङा जेरै दानो होदोंमोन बिदिनो दानानै हरदो एसेबो मिक्स खालामाखै बे सनाया एकदम पियर नाथाय एकदम पियरबाथाय बे सनाया जायानो बिसोरो एसे नङा एसे माबाफोर मिक्स खालामनानै नोंथांनिफ्राय गरनैसे लाथारगोन आरो जोंबो फोथायनानै लायो आरो बिदिनो बयहाबो सासे सासे माने जाय नखराव माने सना गनानि एसे दानाय बा माबानाय माने खामानि थायो बिसोरो पारमानेन्ट बिसोरना माने सासे सनारि थायो जे बैनाव मोजां बियो जोंहासो जेब्लाबो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावा जोंहाजों माने जोंहाखौ जेब्लाबो थगाया बेफोरबायदि थिग बिदिनो नोंथांमोना नुनो मोनो बासाव थानाय हिन्दी मोना ओरैबायदि मोनसे मिसा बाथ्रा बुङो ओरैबायदि मोनसे नंखाय बाथ्रा बुङो जे जायखौ जोङो मानिनानै लानो गोनां जाथारो जे नोंमारगौ खोमा बाथ्राया बासाव नोंथाङा गाखोनो थां आरो बियो सिंनिफ्राय गाखोहरगोन सिङाव थां सिङाव खालिथार एख' रावबो माबा गैया बेयाव मानसियानो गैया सिङाव थां हाबलां नाथाय सिङाव नोंथाङा नुनो मोनोदि आगान होनोनो जायगा गैया आरो बै बाथ्राखौ जोङो मानिनानै लानो गोनां जायो सिङाव खालि दङ आरो खोमानो आरो नारसो थोखो गावानो माबोरै एमब्रा ओंखारबोगोन फैसा माने खांनाया नंगौना नङा जोङो ओरैबायदि माने किसुमान मिसा बाथ्राखौ माने मानिनो लानो गोनां जाथारो जिबनाव जे नोंमारगौ खोमा ना बेफारिखौ नाय नोंथांमोना ना बेफारिया बुंगोन जे नाया दासोल' थैदो नै दासोल' थैदो नाया आरो बे बाथ्राखौ जों मानिनानैबो लायो मानोना जों मानिना लानो गोनां बाध्यथार आरो माने जों फोथायथारो जे नोंमारगौ खोमा नाया दासोल' थैदो नोंथांमोना प्राय दखानफोराव नुगोन जे मिथाइ खोब मोजां बानायनानै दोनदो बेफोर मिथाइया मा सानफ्रोमबो बानायो नामा बिसोरो एमान माने ओरै प्लेटाव गोजौ जाबनानै दोनो बे मिथाइफोरा सानब्रै सानबा हप्तासे गाहामनि मिथाइ थेवबो नोंथाङा जुदि मिथाइ दखानाव थांनानै सोंहैयो मब्लानि मिथाइ बै मिथाइखौ बुंगोन दय फुङावसो बानायनाय मिथाइ बियो नोंथाङा लाना थां जेबो उसुबिदा गैया खोब मोजां दय फुङावसो बानायदों आरो बे बाथ्राखौ जोङो फोथायनानै नायनानै लानाबो फैयो बै मिथाइखौ आरो बिनि सारा जोंहा जेबो माने उपायबो गैया मानसि ओरैबायदि माने प्राणी ओरैबायदि जिउ मानसिफोरनिया गोसोनि गोसोआव मा थायो सोर माने मा साननानै थायो जेबो हमना मोना आरो नोंथांमोना नुनो मोनगोन किसुमान फिसा सिखाव उखैनायनि थाखाय बा एसे अभाबनि थाखाय
सोरहानिबा न'आव हाबनानै माबाफोर सिखाव खावो बेखौ जोङो मा खालामो दोखो दोखो बुग्लिनानै रायजोनि गेजेर बुद्रुनानै लाना थांना सोरबा खानाय सैना होगोन सोरबा माने माबाफोर थामा गिजि आलायना होगोन सेन्डाल आलायना होगोन नंगौना नङा नाथाय बियो खोब बेसे बेसेबां खावगोन न'आव थानाय माबाफोर खुलाय थानाय फैसा 500,000 बा 2,000 5,000 10,000 नाथाय जों सुबुंफोरा सिनायनानै मोना किसुमान ओरैबायदि लेखा फरा गोनां सुबुंफोर दोङो जायफोरा किसुमान माने गोजौ लेभेलाव दोङो आरो बिसोरो जोंनि माने जि सुबुंफोरनि फैसाखौ करर फैसा माने जानानै बिसोरो बैबो मोनसे गेदेर माने सिखाव नाथाय बै मानसिखौ जोङो मेल मिटिङाव लेंहरनानै गामसा होनानै बरायो बेखौ जोंनि सुबुंफोरनि बे जाबाय नियम जोङो जिबौखौ न' सिङाव हाबबाथाय माजों हागो माजों हाया माने बुथारनो सेस्था खालामो बुथारनो नाजायो जोङो आरो बै जिबौआनो जुदि अबेबा मन्दिराव शिबलिंगाव जुदि बेरायनानै थायो बैनो जोङो गाइखेर लांनानै होयो नंगौना नङा नोंथांमोना आङो कमेन्ट बक्सआव लिरहरथार आङो बिराद माने रिसार्च खालामनानै बे भिडिअखौ बानायदों बिराद रिसार्च खालामनानै बे माने माबाखौ मोनदों आङो बेफोरबायदि जोंनि जि हुदा बा जों जेखौ माने प्राय सानफ्रोमबो सलायबाय थानाय बे बाथ्रा गतिके लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आङो हयथ' सानफ्रोमबो भिडिअ होनो हाया नाथाय आं गेजेर गेजेर बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गासैबो रंजा खुसि था लोगोजोंनो था गोजोन्थों